आंना फिसाजोआ मा खालामदों दिनै पकरि जानो लुगैथारदों जाहैदों गावनो बानायबाय हेल' सुनाफोर गुड मर्निं फुंबिलि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आंबो इसोरनो मोजाङै दङ दिनै फुंजानि दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसैलाय सुनाफोर सोरांलायबाय नै जा हास्लाबा फिसाजोनो टिफिन बानायलायबाय आङो मोनसेल' लांखायो मोननैबा जानो हाया जाहैदों भिन्दि भाजा रटिजों भिन्दि भाजा टिफिन पेक खालामना हरसै फिसाजोआ स्कुलाव थांबाय दा जोंनि फालासैलाय दासो साहा जोंहा बेखौ हगार हरखाङाबानो जाया एसे लेट जाबाथाय बिराद रागा जोंलाबायो ओंखायनो आं हगार हरग्रोबाय ओरैनो मिस्टारनो गाइखेर साहा फुदुंसै ओरै आंनि लाल साय साहायाबो जाबाय नै खुरैयाव लोंनोसै आङो काप लाबोनो रोङाखै दासिमबो सुनांगौफ्रा बजाय साहा लोंना लाग्रोसैलाय दिनै साहा लोंखांनाय लोगो लोगो ब्रेकफास्ट जानायनि सिगांनो आङो भिन्दि आलु ओंख्रि संबाय माने एथ' फुङावनो ओंख्रि संदों होननानै बुङोबा न' खाथिनिया माने डाक्टारनाव थांनो लेंदों आरो सिभिलाव ओंखायनो ओंखाम ओंख्रि संनानै गालांखानोसै नङाबा दा फैनानै जा लेट जाबोगोन संहोगोलां न' साफा खालामनांगौलाय दा आङो दा गानलांनो थाखाय एसे गस्ला आइरन खालामनानै लाग्रोबाय दिनै न' सिबस्रांखांनानै ब्रेकफास्ट जाग्रोबाय जोङो माने मिस्टारा गाव थानायाव फसा लागायबाथाय बिराद रागा जोङो गिसि मोनो होननानै आं थांखांबा लागाय होननानै बुङो नालाय ओंखायनो आङो बे थांखांबासो फसा लागायनोसै दा ब्रेकफास्ट जाना लाग्रोसै दा मिस्टाराबो थांबाय अफिसाव ओमफ्राय नै आंहा फसा लागायलायबाय दिनै ओंखाम ओंख्रिबो मोनखांबाय माबार दुगैबाय लोबबाय नै रेडि जाबाय थांनोसै न' खाथिनिखौ डक्टरनाव दोनलांनो ओरैनो लेट जाबोगोनलाय ना दा ओंखायनो ओंखाम ओंख्रि संखाबाय आङो डक्टरनाव बहाबा थांनांगौबाथाय ओरैनो लाइन नाम्बार लागायनाय मानाय लेट जाखायो नालाय
थांग्रोसै सोनाफोर दा जोङो मेन र'डआव सफैनानै गारि नेगासिनो दङ नै गारियाबो दाबो फैया नांगौबा गारियाबो मोना नाङाबासो एभाइलेबल फैयो नै मेन हाइ र'ड बेथिं थाङा जोङो दिनै ओरै फारसेथिंसो थांगोन साथाखौ हमदो दा गैला हनै न'आव सफैफिनबाय नै सनाफोर ओरैबायदि सान्दुं सोमथाबबोजोब्बाय नै एसे मैगं लानानै फैबाय ओमफ्राय लामायाव जा मोजां मोजां सजना बिलाइ मोननानै लानानै फैबाय आं नै नोंगुमैनो एवनानै जाहोनसां नै जोगोनार लाबोदों आइदै 40 थाखानि सेरसे एसे बारा दं आरो ओमफ्राय मैखुन लाबोदों ओमफ्राय खरला लाबोलायबाय नै लाब्रा जानो सामब्राम गुफुर जेबो गैया लामायाव आमला मोननां खनानै लाबोदां नै आंना फिसाजोआ मा खालामदों दिनै पक'रि जानो लुगैथारदों जाहैदों गावनो बानायबाय ओमफ्राय नै मा साइसनि बानायदों ओरैना हरलाय मानसिया नै ससमा हमबाय हात मुजा थैखागोनसो मा होदों बे पक'रियावलाय आलू मिर्ची और प्याज और लाल मिर्च पाउडर फिर कोरिएंडर पाउडर मिर्ची हल्दी बाबारे डेन्जार नुखाबाय नै पक'रि बानायग्राया डेन्जारखा होननानै मेघा पक'रि बानायग्रा जासुलि आंबो मिन्थिया मा होदों गावसो दं आंबो बानायथारा गाव गावबाव जानायखौ गाव गावबाव बानाय बेबायदि जाय गरम मोनाखै नोङो हात मुजा गानलायलायनाय आयु सेफटि राखना चाहिए नै जायगा दंबावो जायगा गैलाबा दा होसै मारै होखोथाय फिरखोनि जाथ'बाय आयै आं हालाहाय बेनि पक'रिखौ बिदि एरलाबाया गोजामखौ गोजानखौ एवनांगौ फार्स्टखौसो बोरो अरानो एसे फिसासोना दाबो जायाखै जाथ'वाखै दामाबाथ' बेलथाय जाथ'वा ओरैनो हरगोन मोना बेलथायनानै खोस्लिखौसो मेंब्रां खालामलाबायबाय ओमफ्राय नै आंहा ओरैथिं फिफानो सजना एवनो नागिरदों टमेट'जों सजना बिलाइ दहाय लाबोनाय सजना बिलाइखौ एवनोसै मिस्टार इन्डियानो सामब्राम गुफुर हरनो बाबाय सामब्राम गुफुर एसे हरनांगौमोन दहाय होबाय थालां जाबाय दे जाबाय अरा खोमोरग्रोदो गुदुङा माबासिगोन अरा खोमोरहर बावनो दोन दे रोंबायथ' आंना माया नै बानायनो रोंहांबाय पक'रि फिसाजोनि आखाइनि पक'रि मोनजासिगोन बिफाया दिनै ओंखाम माबानायखौ गिबाय आवलरिया हाथायाबो साल'जोबसै थाइबा बायबाय खेबसेनो ब्रन सानफा एफा रोंबायथ' नै आंना फिसाजोआ नै जा गोथाव नुखाबाय चिकेन फ्राय बायदि नुलायलायबाय आयै मा लाबोखो भगबान आयै बोरै जाबावनांगौ होनबा मानो सानला नायलाजोबखो जायाहाय बिजों जानो नायजां माबायदि जादों क्रिपसि नुलायदों क्रिपसि जालायजादों नै सोलायनानै जानोसै बारा दाहोनाय मानानै जानाय नायनो सनाफोर नै माबायदि जादों फिसाजोनि संनाया सासे जाना होनबा सासे रोंबाय रोंबायल' माया एवनो जाहोखो एथ' गोथाव बानायदों फिसाजोआ माबा नायलाबायबाय लाबो जायो गाज्रि लाबो मोनसे एलाय गोथाव मोनदों ना बिफाया
นี่มูอะไรเนี่ยเชื่อเบาบ้าเบียน้ำมันไปนะชิคกี้พายว่าที่ขลังมันคือไปตามที่ไรไปมาอาจารย์ดีเสียสายเรือเบอร์ไปนะที่ไรไปอาหารใดที่เขาพูดว่าได้ไหมผมไอ้ฟิลิปมึงอยากบินรามาที่ไหนไม่ได้ไม่อยากไม่ชอบคนมาใครจ่ายงานหมายคุณน่ะผมไอ้ฟิลิปนี่ทำจากอะไรนะใจทิ้งชนิดจะเล่นน่ะทุกคนดูนะใส่บ้านเนี้ยใส่ง่ายเหรอมันต้องมาสักครับผม เกิดเขาเส้นไหนไปคนนั้น